जोंनि बे नखराव फैनानै जोंनि नखराव जि जाथाय जादों बिनि बागै रादाब लाफैनायनि थाखाय जों माब्ला जादोंमोन? जाथाया थांनाय मोना मंगलबार मोनानि समाव जादों। मैया प्राय 1टासोआवहाय खबर सफायदों जे गुवाहाटियाव थानाय जिथु बिनि बिनानावबो दंखायो बियो खबर हरदों जे बिब'आ बेबायदि न' सिङावहाय दरजा फांनानै दोङो आरो बेखौ बुखावनानैसो जेनेबा हाबनो हादों आरो बेवहाय बेबायदि गोथै सहखौ फासि नांनाय बायदि जानानै बोखांनो हादों बा नुनो मोन्दों होननानै आरो बेबायदिनो जोङो न'निफ्राय तारातारि मानसि लानानै बेबायदि बिफा बिमादै बिमानै बेफोरबायदिया थांबाय आरो बेबायदिनो थानायाव बेबायदि बडिखौ लांनानै दोनहैनाय जाबाय आरो बिनि उनाव बेबायदि FIRबो होनाय जादों। खोनानाय मथेब्ला जोंथ' नुवाखै सासे सेंग्रा दोङोमोन मोजां मोननाय। मा बुंमोन? बे आकाश प्रसाद ना मा बेबायदि जों बेबायदि सन्देह खालामदों आरो बे गुबुनफोरनिफ्राय खोनानाय बादिब्ला दा बेबो मोनाव दंफायोमोन दसे समबाबो बिदिना मिथिना मोननाय जादों। दा बिनि उनाव मा जाखो जों डिटेल्स मिथिजोबाखै। FIR होनाय जाबाय दायो। गुवाहाटियाव माबाफोर मावनानै दङ? गुवाहाटियाव खोनानाय मथेब्ला बे साननैसोनि सिगाङावसो रिजाइन होबायमोन होननाय खोनादों। बे मोनसे गारि कम्पानियावहाय बेबायदि मा मावोमोनथाय जोंबो डिटेल्स मिथियाखै आरो सिगाङाव मा मावदों? सिगाङाव बेबायदिनो NGOआवबो मावदोंमोन। MSW खालामखांनायनि उनाव NGO मावबाय खैथामान बोसोर बिनि उनाव एक्सिस बेंकआवबो फ्राय बिदिनो बोसोरसे बा बोसोरनैफोरबायदि मावदों आरो बिनि उनाव गुवाहाटियाव थानाया बियो बे MSW खालामनायनिफ्रायनो बेयावनो थाबाय थादों आरो फ्राय 5-6 बोसोराथ' जाबाय खमावनो। पस्टमर्टम दासिमबो जाथ'वाखै दा पस्टमर्टम खालामनायनि रेडि खालामबाय थादों। दायो जोङो नागिरदों दा जों मिथिस'वा माबायदि जादों घटनाया खिन्थु जोङो न्याय नागिरदों जोंहा सन्देह दङ बेबाबो माबा मोनसे फिजिकेलि नङाबा मेन्टेलि बेबायदि खालामनायनि जाहोनावनो बेबायदि जाथाया जादों होनना जों सानदों आरो जाय समाव जाथाया जादोंमोन बे समाव सुसमिताया हारसिंनो दङमोन ना? बे समाव जोंथ' जेनेबा दायो मिथिला खिन्थु बिनि जों फंबायनिफ्राय गम मोनदों बे 10टासोहालागै मोनाव बे बयफ्रेन्डआ बिजों दङमोन आरो भिडिअ कलबो खालामलायोमोन बिसोरो। बे नोंथाङा मा जायो? सुसमितानि आं बिमादै जायो आरो सासे बिमादैजों खालामदोंमोन आरो फनखौ आंनि फंबायजों खालामदोंमोन आरो बे समाव बै सेंग्राखौबो नुदोंमोन? बे समाव नुदों। नोंथांमोना माने बेनिखायनो सन्देह खालामदों आरो बे समहालागै दङमोनब्ला बेनो माबा मोनसे खालामदोंबो जानो हागौ। बे सेंग्राजोंहाय मालानिफ्राय मोजां मोनलायदोंमोन एबा सोमोन्दोआव दंमोन? बेखौ जों डिटेल्स मिथिया खिन्थु खोनायोमोन आरो आवगायाव बे माबायावहाय ख्रिस्टमास समाव फैदोंमोनथ' न'आव बे नङा बे माबाया सुसमिताया न'आव फैनायाव बिदिनो नांलायनाय बिदि खोनादों आरो जोङो खिन्थु एक्जेक्ट जों बुंनो हाला खोब समाव बिदोंमोन नांलायनाय फनफोराव नांलायनाय खोनायोमोन आरो माब्लाबा सेंग्राखौ आटक खालामबाय नामा? आं बेबायदि डिटेल्स मोनथियाखै दायो जेबो मोनाखै आरो निउस मिडियाआव नुनो मोनदों सेंग्राखौ माने एरेस्ट खालामबाय होननानै। थारमाने जों बेयाव इसोरो बिजि जानायखाय फनबो बारा माबा खालामथ'वाखै आरो दा माब्ला सफैगोन गोथै सहआ? गोथै सहआ फ्राय दायो पस्टमर्टम खालामनायनि उनाव फ्राय 3-4टासोआवसो सफैगोन बिदि सानदों आरो जोङो।